खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 7 सेप्तेम्बर 2021 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, बयजोंबो अनसायजागोन, गुबुननि हेफाजाब मोननो हागोन, जेरावबो देरहासार जानो रोंगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, देहायाबो मोजाङैनो थागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो, गोबां धोन आरजिनो हागोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, सोरबा लोगोनि हेफाजाबखौ दिनै मोननो हागोन, न'खराव अननानै फैगोन, बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन, बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजाङैनो हान्थिनो हागोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव दिनै गोबां मान मोनगोन, लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन, गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, महर मोखाङाव साबस्रांनाय फैगोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, समाजाव गोबां मान मोनगोन, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, गोबां धोन आरजिनो हागोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, आयआ बांगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन, देहाया मोजाङैनो थागोन, गुबुननि हेफाजाबखौ दिनै गोरलैयैनो मोननो हागोन, जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन, गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, लाइमोनफोरा जोबोर मोजां खौरां मोनगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, बयजोंबो मोजां मोनजागोन, सुथुरा जेननांगोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोआ जोबोर खुसि जागोन, देहाया मोजाङैनो थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, आयआ बांगोन, न'खराव दिनै अनलायनाय फैगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंजोबनो हागोन, सोरबा लोगोआ हेफाजाब होगोन, सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, जेरावबो जाफुंसारनो हागोन, सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां, सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन आरो रमान्टिक जागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, न'खराव दिनै अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि गिबि हांखो म थ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोआव जोबोर बेले बेजे साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन, सोरबा लोगोनिफ्राय अदेबानि हेफाजाब मोननो हागोन, बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन, रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन, मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन, न'खराव अननाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, लोमजानाय मोनगोन, न'खराव सोरनिबा देहाया मोजां थानाय नङा, गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ, सांग्रां जानाया गाहाम। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोआव गलाय गुजाय साननाय फैगोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा,
गियाननि आंखाल जागोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गोबां सुबुंखौ लोगो मोनगोन न'खराव दिनै अननानै फैगोन गोबां खामानियाव मुखुब थानांगोन सोरजोंबा एना एनि जानांनोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन अब्लाबो नाथाय गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा देबारनांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन लोगोफोरनि हेफाजाबखौ अदेबानि मोननोबो हागोन गोदान थांखि लाथ'वाब्ला दिनै मोजां नङाब्ला गोरोन्थि जानो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन गोसोआव गोजोननाय गैयै जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन सोरजोंबा बाख्नाय जागोन गोसोआव दिनै गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोनगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव दिनै मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव बयजोंबो अनजागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ दिनै मोननो हागोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मोजाङैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां आयआ बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोब्राब खामानिखौ दिनै मावफुंनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोदान खामानिखौ जागायजेननोबो हागोन न'खराव दिनै अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ दिनै मोननो हागोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कुंभ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन समाजाव दिनै गोबां मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन आयआ बांगोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनो हागौ। देहाखौ लोरबां मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। दिनैनि राशि फरायथिना एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।